खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जायखिजाया गाहाय मन्थ्रियानो जाथों मानो गिबि मन्थ्रियानो जाथों मानो मिरुनि मन्थ्रि रायजो इउनियन टेरिटरिनि मन्थ्रियानो जाथों मानो एरेस्ट जायोब्ला आरो एरेस्ट जानायनि उनाव बेल मोनालासे कन्टिनिउ 30 सान जोबथेसालियाव थानो गोनां जायोब्ला बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो हागोन लकसभायाव मोनथाम बिल थिसनदों बे बिलनि गेजेरजोंनो बे राहाखौ लानो हागोन जायखौ लानानै सदनाव दुंहाव थासारि जादों मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ बे बिलखौ थिसनदों जायनि थाखाय सदनाव दुंहाव थासारि सोमजिदों मोनथाम बिलफोरा जाहैबाय गभर्नमेन्ट अफ इउनियन टेरिटरिज एमेन्डमेन्ट बिल 2025 कन्स्टिटिउसन 130th एमेन्डमेन्ट बिल 2025 आरो जम्मु एन्ड काश्मीर रिअर्गानाइजेसन एमेन्डमेन्ट बिल 2025 मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ बे बिलखौ थिसनदों बेनि उनावनो सदनाव दुंहाव थासारि बेरेखा दोलोआ बे बिलनि हेंथा गोबां खुद्रिदों इडि बा गुबुन गुबुन एजेन्सिनि गेजेरजों केस होनानै रायजो राजाजों सायख'जानाय बिजाथिफोरखौ 30 साननि गेजेरावनो बोख्लायनो हागोन बे आयेननि गेजेरजों आरो बेबायदि खालामोब्ला सिगांनि राजानि समनि बायदि जाफिनगोन जे सासे राजाया गावनि गोसो बायदि बिबानाव थानायखौ बोखारनो हानाय बेबायदि समा फैफिनगोन होननानै खुद्रियो बेरेखा दोलोनिफ्राय आहम मटाक मरान चुटिया गरखा कच राजबंशी टी गार्डेन आरो आदिबासीफोरनो तिराप ट्राइबेल बेल्टआव प्रोटेक्टेड क्लासनि गनायथि होबाय आसामनि गभर्नरनि बिथोन बायदियै रेभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट डिपार्टमेन्टआ नटिफिकेशनखौ फोसावदों नाथाय बे नटिफिकेशनखौ गनायनानै लानो हायाखै मोननैजिनै ट्राइबेलनि आफादफोरजों जयैनो दाजानाय आफाद सिसिट'आ आसाम सोरखारनि रेभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नटिफिकेशन ओंखारनायखौ लानानै गासै आसामावनो दिनै नटिफिकेशनखौ सावगोन होननानै फोरमायथिदों सिसिट'जों लोगोसे आसामनि गासै ट्राइबेल आफादफोरा बिथांमोना फोरमायथिबावदों दि आहम मरान मटाक चुटिया गरखा कच राजबंशी टी गार्डेन आरो आदिबासीफोरखौ सदिया मुरखं सेलेक आरो गासै बिटिआरआवनो प्रोटेक्टेड क्लास होबाय आरो बेयाव राजखान्थिनि खैसार दङ होननानै फोरमायथियो नाथाय बेखौ सिसिट'आ माब्लाबाबो गनायनो हाया मानोना सोरखारा गुबै थागिबि ट्राइबेलफोरनि जेबो सानाखै जेरावनाखि नेपालि ग्रेजियार एन्ड काल्टिभेटरफोरखौ प्रोटेक्टेड क्लास गनायथि होनाय समाव तिराप बेल्टआव 401 नखरल' दंमोन नाथाय दा गुबुन गुबुन रायजोजों लोगोसे नेपालनिफ्रायबो आयेन बेरेखायै हाबफैनानै रोजा रोजा नखर जाफैबाय बेनि सायाव सोरखारा जेबो राहा लायाखै उल्था फारसेथिं सिसिट'आजों जेबो सावरायालासे आसाम सोरखारा माखासे हारिखौ प्रोटेक्टेड क्लास गनायथि होबावबाय होननानै खुद्रियो बिथांमोना लोगोसे फोरमायथिबावदि आसाम सोरखारा सिसिट'आजों रायज्लायनोबो खोथा होदोंमोन नाथाय आसाम सोरखारा सिसिट'आजों जेबो सावरायालासे बे नटिफिकेशनखौ होदों जायजों सिसिट'आखौ मानहोयि खालामनाय जादों होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो बे नटिफिकेशनखौ थाबैनो बोखांनानै लाफिननो नांगौ होननानैबो दाबि खालामो जुदि बोखांनानै लाफिनाबा गुवाहाटी हाइकर्टआव चेलेन्ज खालामनो थाखायबो खोथा होयो सिसिट'आनिफ्राय बिटिआरआव फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रिनि फिथाइ फोसावनायनि उनावनो गोबां अजद गोबां रां लानानै साख्रियाव थिसननाय जादों होननानै रायजो राजाफ्रा अजद होनायनि अनगायैबो एनडिएफबिनिफ्रायबो खुद्रिनाय एनडिएफबिनि मुङाव एनडिएफबि नङैफोरखौ थिसननायनि अजद इएमबिआर फेरेंगानिसिम सोंथि खालामनानै खौरांगिरि मेल हांख्रायदों एनडिएफबिनि सोद्रोमा एन हास्थाय बिथाङा फोरमायथिदों दि एक्स एनडिएफबि ग्रुप फरेस्ट गार्ड बेनि मुङाव सा 35खौ इएमबिआर फेरेंगाया साख्रियाव थिसनदों जायनि मादाव साबायाल' एनडिएफबि आद्रा गासैबो एनडिएफबि नङा आरो एनडिएफबिजोंबो बा एनडिएफबि नखरजोंबो जेबो सोमोन्दो गैया आरो मुंख्लं नखरनिबो नङा होननानै फोरमायथिदों एनडिएफबिनि मुङाव गुबुनफोरखौ मानो थिसनखो बेखौ लानानै इएमबिआर फेरेंगाया खेंफोरथि होनो नांगौ होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबबो फोरमायथिबावदि एनडिएफबिफोरखौ गिबिसिन खाबु होनाय जागोन होननानै इएमबिआर फेरेंगा बिथाङा रादाय होदोंमोन आरो 2021 मायथाइयाव हाग्रा बेंनो थाखाय सार्भिस प्रभाइडार दानानै होदोंमोन जेराव माखासे एनडिएफबिफोरा खामानि मावदोंमोन इएमबिआर फेरेंगा बिथांनि बिथोन होनाय बायदियैनो हाग्राखौ रैखाथि होनाय समाव रायजो राजाफोरजों गोबां मोगा-मोगि जानो गोनां जाबोदोंमोन रायजो राजाजों गाज्रि मोनजानो गोनां जादोंमोन नाथाय बिथांमोनखौबो फरेस्टनि साख्रियाव दिनै थिसनासै होननानै फोरमायथियो दिनै बिथांमोनहा दान बान्था मोननो हाया बोसोराव 80,000 रांल' मोनो
दा बिथांमोनखौ मानो बाहायखोल' मानो साख्रियाव थिसनासै एनडिएफबिनिफ्रायनो इएम जानानै मानो एनडिएफबिनि जेंना सुस्राङाखै बेफोर गासैनिबो सायाव बिआर फेरेंगाया खेंफोरथि होनो नांगौ नङाब्ला आरटिआइ होगोन होननानैबो बुंथिबाय एनडिएफबिनि एन हास्थाया। जों हानजा सुरनाय हाबाफारि लायोब्ला रावबो दोलोआनो थावरिनो हानाय नङा, गासैबो जोबस्रांगोन। बे खोथाखौ बुंथिबाय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। नंगौ, बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि जेरैथिंबो खना खनला राजखान्थिनि गुदुं बार बारनायखौ नुनो मोन्दों। जायनाखि दासान्दि बिपिएफ राजखान्थि दोला गोख्रोङै आशीर्बाद यात्रा लागासिनो दङ, बेखौ लानानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांनि बिबुंथि। बिपिएफ दोलोआ रायजो राजानि आशीर्बाद नागिरदों ना इसोरनि आशीर्बाद नागिरदों, बेखौ बुजिनो हायाखै होननानै बुंथिबाय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। बिपिएफआ रायजो राजानि आशीर्बाद नागिराखै आरो इसोरनि आशीर्बाद नागिरनायखौबो दैदेनगिरिफोरनि खुगायाव खोनायाखै, जानो हागौ दिसपुरनिफ्राय आशीर्बाद नागिरदों होननानै बुंथिबाय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। लोगोसेनो उदालगुरियाव बिपिएफ दोलोआ लानाय आशीर्बाद रेलिनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि उदालगुरियाव बिपिएफ दोलोआ मोनबा बियाब लोगो नांनानै आशीर्बाद यात्राखौ लादों, जेराव 12,000 सोद्रोमाफ्रा फैदों। बेखौ रानोबा मोनसे बियाबनिफ्राय 2,500 सोद्रोमाया फैदों, नाथाय देरहानो थाखाय मोनसे बियाबाव 20,000नि बांसिन भट मोननो नांगोन होननानै बुंथिबाय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आरो बे आशीर्बाद यात्रायाव रावबो गोदान जयेन जायाखै होननानैबो बुंथिबावबाय। इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सिगांनिफ्रायनो इसोरनि आशीर्बाद आरो रायजो राजानि आशीर्बाद नागिरबोदों, जायनि थाखाय दा जोङो दङ आरो गोदानै नागिरनांगौ गैया होननानै बुंथियो। जों हानजा सुरनायखौ जागायोब्ला रावबो दोलोआ थावरिनो हानाय नङा, गासैबो जोबस्रांगोन होननानैबो बुंथियो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। गहपुरनि रायजो राजाफ्रा गिबि खेबनि थाखाय बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लागोन। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारियाबो गहपुराव हाबनानै राजखान्थिनि बार बारहोदों। थालांनाय गामिफोरखौ बिटिआरआव सोनो थाखाय खामानि मावनायजों लोगोसे गोदान गामि हाबनायफोरनि थाखाय गोदान साब डिभिजन बानायनो प्रप'जल होगोन होननानै रादाय होबाय हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो जौगानायनि बेलायावबो सोलोंथाइ, आबाद आरो गुबुन गुबुन बिथिङाव जौगानाय लाबोनो थाखाय बे ओनसोलनि सुबुंफोरखौ लानानै कमिटि दानाय जागोन होननानै रायजो राजानिसिम रादाय होबाय हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया गहपुराव हाबनानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायनि अनगायैबो बिपिएफनि दैदेनगिरिफ्राबो गुबुन गुबुन जायगायाव फोसावदिं मेल खुंदों, जेराव इउपिपिएल दोलोनि सायाव मैखोमै गाग्लोबनानै फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर गोरोबथानि दफाया 91% जाफुंबाय होननानै आसाम सोरखारा बुङो आरो 82% जाफुंबाय होननानै अमित शाहआ बुङो। जुदि बिटिआर गोरोबथानि दफाया 91% बा 82% मावफुंजाबायब्ला ट्राइबेल इउनिभार्सिटि, मेडिकेल कलेज, एनआईटी बेफोरो बहा होननानै सोंथि खालामो बिपिएफ दोलोनिफ्राय। उल्थायै इएम डिपुटि चिफनि गोहोखौ लांफिनदों। हा-हुनि बेलायाव खासा हाग्रा ओनसोलखौ बिटिआर गोरोबथानि 7.2 दफानि गेजेरजों लांफिनदों। बेनिखायनो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय बिपिएफखौ नांगौ होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। बिटिसिआव हाग्रा बिफानाव साख्रि होनायनि बेलायावबो गावसोरनि फिसाजो, फिसाज्ला, बिहामजो बायदिनोसो साख्रिखौ होदों। बुरजा मार्क मोननायफोरा थालांनो गोनां जादों, जायनि थाखाय कर्टआव केस होनो ओंखारनाय जादों होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ताखौ गाग्लोबनाय जाथाय जादों आरो गाग्लोबग्रा दायनिगिरिखौ दा पुलिसआ एरेस्टबो खालामबाय। अफिसियेल रेसिडेन्सनि साखाथियाव सिभिल लाइन्सआव थानाय केम्प अफिसाव मोनफ्रोमबो सप्तायाव दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता बिथाङा पाब्लिक हियारिं बा सुबुंफोरनिफ्राय खोनासंथि लायो। बेयावनो गुजरातनि राजकोटनिफ्राय राजेश भाई किमजी भाई साख्रिया मुंनि सुबुं, जाय 41 बोसोर बैसोनि, बे सुबुङा गिबि मन्त्रि बिथांखौ लोगो हमनो थाखाय फैदोंमोन। आखायाव पेपार लानानै गिबि मन्त्रिखौ लोगो हमनो थाखाय फैदोंमोन आरो गिबि मन्त्रि बिथांजों सावरायदोंमोनबो। नाथाय सावरायफुबाय थानाय समावनो साख्रिया दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ताखौ गाग्लोबदों। गाग्लोबनाय जाथाय जानाय लोगो लोगोनो गिबि मन्त्रिनि सिकिउरिटिया साख्रियाखौ हमनानै पुलिसनो गथायदों। पुलिसाबो हमनानै सोंनाय फिननायखौ लादों आरो सोंनाय फिननाय लानायाव मिथिनाय बायदिब्ला साख्रिया सैमा मोजां मोनग्रा बा सैमा अनग्रा सासे सुबुं, जायनाखि सुप्रिम कर्टआ दिल्लीयाव जेसेबां लामायाव सैमाफोर दङ बे सैमाफोरखौ दैखांनानै मोनसे सिमानि सिङाव दोनहैनो थाखाय दिल्ली सरकारखौ बिथोन होदों। बे बिथोन होनायखौनो गनायनानै लानो हायाखै साख्रियाया। बेनि थाखायनो साख्रियाया गुजरातनि राजकोटनिफ्राय दिल्लीनि गिबि मन्त्रिखौ लोगो हमनानै सावरायनो थाखाय फैदोंमोन। बेयावनो
सावरायफुबाय थानायनि गेजेरावनो साख्रिया गिबि मन्थ्रिनि सायाव गाग्लोबदों। साख्रियानि नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला साख्रियानि खर'नि थासारिया बांद्राय मोजां नङा। बेबायदिनो बबे समाव सोरखौ गाग्लोबो बेखौ जेबो बुंनो हाया होननानै फोरमायथिदों आरो नखरनि सोद्रोमाफोरखौबो सम सम साख्रियाया बेबायदिनो खालामो मानोना बिथांनि खर'आ मोजां नङा बा खर'नि थासारिया मोजां नङा होननानै फोरमायथिदों साख्रियानि नखरनि सोद्रोमाफ्रा। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेकुलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थंआ जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949999। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।